रायजो राजा नोंथांमोन दा जोङो रोखायै बुंनो हायो गोग्गानानै बुंनो हायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोर सरकाराव दङमोनब्लाबो बिटिसिआव सरकार सालायदोंमोनब्लाबो मानोना नै बेफोरबायदि मट' अबजेक्टिभ्स मिशन आरो भिजन आइडिअलजिफोरा बिथांनियाव गैयामोन आरोना। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिप्शनाव नायनानै एसेबाबो मोनथिबाय जानांगौ मानोना दिनैनि आयदाया खोब मोनथिनो गोनां खोब दरखारि आरो इम्पर्टेन्ट रायजो राजा नोंथांमोन। मानोना दिनै 80तम इन्डिपेन्डेन्स डे अफ इन्डिया 1947 मायथाइनि 15 आगस्टआव भारत हादोरा ब्रिटिशनिफ्राय उदां जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना मोनथिगौ जोंनि बिटिसिनि गाहाय मावख' सेक्रेटारियेट अफिस एडमिनिस्ट्रेटिभआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव उदांस्रि सान फालिदों आरो बे उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मा बिबुंथि लाखिखो मा फोरमायखो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना मोनथिगौ सेन्ट्रेल आरो स्टेटनि जिथुनाखि फान्डिं बिटिसि हालामखौ जौगानायनि थाखाय 450 कौटि रांखौ लानानै बिथाङा मा थांखि लादों रायजो राजा नोंथांमोन। बिथाङा मुम्बाइ आरो झारखन्ड आरो जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हलंगी एयारपर्टनि सेराव गेस्ट हाउस लुनो थाखाय बिथाङा थांखि लादों रायजो राजा नोंथांमोन। जोङो बेखौ बरायदों, वेलकाम खालामदों रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बाथ्राया बेसो रायजो राजा नोंथांमोना मोनथिगौना मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु UBPO फर फ्रेक्सन NDFB मोनब्रै फ्रेक्सन NDFB जों लोगो नांनानै जुदि पिस एकर्ड 2027 जानुवारियाव जुदि पिस एकर्ड खालामामोनब्ला बिथाङा दिनै बे खाबुखौ मोननाय नङामोन रायजो राजा नोंथांमोन ना। बेबायदि गेस्ट हाउस लुनो थाखाय बिथाङा खाबु मोननाय नङामोन। आरो जोङो मोनथिगौ मानाव गेदेर जिथुनाखि हाग्रामा महिलारि बिथांनाव बेबायदि इनिसिएटिभ बेबायदि मट' थांखि मिशन भिजनानो गैयामोन रायजो राजा नोंथांमोन, गैखायामोन। मानोना जोङो दिनै गोग्गानानै बुंनो हायो दिनै बिश्वनाथ आरो सनितपुरा जेरै बिटिसि 6 सिडिउल भारतनि कनस्टिटुवेन्सिनि 6 सिडिउल बिटिसिनि सिङाव हाबनो मोननायनि गुबै खारन आरो जाहोना जादों मानाव गेदेर प्रमद बर'नि नाजानाय रायजो राजा नोंथांमोन। आरो जोंनि जिथुनाखि लेंगुवेज नङा होमबा आसाम एस'सिएट लेंगुवेज जाबाय, जोंनि बर' रावा जोंनि बिमानि रावा आसाम एस'सिएट लेंगुवेज जाबाय। बियो सोरनि थाखाय जादों? मानाव गेदेर प्रमद बर'नि नाजानायाव जादों। आरो सेपारेट डाइरेक्टर अफ बर' मिडियाम बियो सोरनि थाखाय जादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव जादों, एबसुनि नाजानायाव जादों, मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों। आरो नोंथांमोना मोनथिगौ 2027 जिथुनाखि पिस एकर्डनि गेजेरजों जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ जोङो BKWAC होननानै बुङो ना, 10 लाख आउट अफ बिटिसिनि 10 लाख बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हादों रायजो राजा। बेयो सोरनि थाखाय जादों? मानाव गेदेर प्रमद बर'मोननि UBPOनि NDFनि बिथांमोननि नाजानायाव बे जादों रायजो राजा नोंथांमोन। रायजो राजा नोंथांमोन दा जोङो रोखायै बुंनो हायो गोग्गानानै बुंनो हायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोर सरकाराव दङमोनब्लाबो बिटिसिआव सरकार सालायदोंमोनब्लाबो मानोना नै बेफोरबायदि मट' अबजेक्टिभ्स मिशन आरो भिजन
आइडिय'लजिफोरा बिथांनियाव गैयामोन आरोना। बिस्वनाथ आरो सनितफोरखौ बड'लेण्डआव सोनांगौ नङा होमबा? माखासे बेबायदिनो BKWAC ना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल ना बेफोरबायदि दानांगौ। नै बेफोरबायदि माने माबाफ्रा मट' आरो अबजेक्टिभ्सफोरा गैयामोन आरोना। दा जोङो खाफाल गोनां जोङो बाख्नायनांगोन जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPLनि सरकारनि नाजानायाव जोङो बेखिनिखौ मोननो हाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय मावनायाव जोङो गोबां जोङो बेफोरखौ मोननो हाबाय नङा होमबा? सेपारेट डाइरेक्टर अफ बर' मिडियाम बर' रावा आसाम एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय नङा होनबा? बेबायदिनो आरो गोबां बेबायदि माने जोङो मोननो हादों नङा होमबा? जायफोर माने बर' मेजरिटि माने कन्टिगुवास बर' मेजरिटि अफ कन्टिगुवास माने बेफोरखौ माने मायाव BTCआव माने इनक्लुड खालामनाय ना आरो नन ट्राइबेलफोरखौ माने मा एक्सक्लुड खालामनाय माखासे बेफोरबायदि जोङो 2027 जिथुनाखि पिस एकर्डनि गेजेरजों जोङो बेखिनिखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। नङाबा जोङो दिनैसिमबो जोङो BKWCबो मोननाय नङामोन आरो जोङो BTCआव हाबनो मोननाय नङामोन। जोङो बेबायदिनो आसामनि आन्दाराव जोङो थानो गोनां जागौमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे जों बे समाव बरायदों जोंनि BTC गफुर हालामाव जे गेस्ट हाउस बानायनो थांगासिनो दं माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय खामानि मावनो नागिरदों झारखन्ड मुम्बाइ थ' बेखौ मावथों मावनांगौ पावाराव दं हिसाबै बिथाङा मावनो गोनाङा बिथांनि खामानि बिथाङा जाहाथे जौगानायनि खामानिखौ मावगोन खिन्थु नोजोर होनाया जों रायजो राजा बयबो पाब्लिकनि मोजां खामानि मावाब्ला पाब्लिकआ गोहो आरो पावार दं माने सरकारखौ दानोबो हायो सिफायनोबो हायो आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा जों बेखौ बुजिना लानांगौ मानोना जेसेबां सेन्ट्रेल आरो स्टेटजों लोगो नांनानै जोंनो जेसेबां माने फान्डिं होदों थाखा फैसा हरदों बियो जोंनि BTC BTR माने जौगानायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय इडुकेसन सेक्टराव जौगानायनि थाखाय एग्रिकालसार सेक्टराव जौगानायनि थाखाय सेरिकालसार सेक्टराव जौगानायनि थाखाय थ' बेबायदिनो बेबायदि माखासे जोंनि राव हारिमु थुनलाइ ना हा हु माने रैखाथि होनांगौनि दा बिबाना BTC गभर्नमेन्टनाव दंजोबो। थ' बेनिखायनो रायजो राजाफोरनि गिलिर बिबान थाबाय नोजोर होनांगौआ। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल जय बर' हारिनि।